बीर विक्रम किशोर माणिक्य बने आसाइमा सालो हागे पुलियानो जतन बुबाग्रा बीर विक्रम किशोर माणिक्यनि 117 बर्थ एनिवर्सरी नि तंथंमुं तै पालायमुं जानोगो हागे तिनि सार डेभिड मुरासिंबो बुबाग्रा बीर विक्रमनि आसाइमा सालनो पालिवै जतन न सोशल मीडिया हागे फेसबुक नि बिसिंतै तंथंमुं याफरका तिनि फुंगा जिरि बरक हमनानि लामरेफ्रो जतन फुंकाहाम दिने महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य बने आसाइमा सालो जतन बनो बरम याफारो तेचन तिनि महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य ने सलाम कलांजा खा महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य चिनि मांगै आ जरावन वानसगै खातै कलांजा पंच त्रिपुरा बाङै हा ओ जे लाइव मारनो सतिनि मैतो खायो ते बनो बरम याफारो ते जों बिनि हानो नारगना बागै जों तिनि हिमततैनो लामाओ हिमततैनो दिल्ली बखाक आगो गैचिनि जे मुभमेन्ट न सिगाङै क्लांततैनो जों महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य न जों मैतो खायो ते बनो बरम याफारो जत खरां पिसालायदे महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य के महाराजा बीर विक्रम किशोर माणिक्य के तिप्रासा के हामबाय हागे तेकासे सार डेभिड मुरासिंसं जे बरक ताबो यूपी हाके उत्तर प्रदेश सगैजाक बरक ताबो ते बिसि करिका न्यू दिल्ली ओ सगैनानि जे बरक पेडेल यात्रा थांमाने आगोलनि सिमी दिल्ली जरा हागे बसक जरा तेके तुंगि तंगनर जतन साइमन चिनियांगसे आमने बागे आयं उत्तर प्रदेश हाके यूपी फासिं रंगा आरो रग तेबो तुंगु तमानि बागे हिमालय चिनि यांगने हाय आमसुक नेचार बुफां वाफां रंग आरो आमसुक रै हाइफानो आजागाव बरक हमलायै कुतुंनो सातुं हियावै लामा रोड कुतुं नर जतन साइमनो हागा आजागाव लेंमानि बागै बरक लामा किनारो दुगाने जाक आजागाव जुस फानो हनि माने सिकानजी आरो नंनानि बागै बथाग लायका तै गोबांमा आजागाव नेपाली खरकसा बरक मालायै आजागाव कगलाम रक सालायका हाइके बो पुस रजाक जों नुजागो हाइफानसे खरसा खरंनि तिप्रा सारक जों नुमानि सोशल मीडिया नि बिसिंतै तै मीडिया रक बा आमनो कवरेज खायकाव यूट्यूब मीडिया रक जोंबो यूट्यूब न हाइगा आमनो जे हामिया का सावै तंगनाय जे आमदे हाइ तिप्रा सारने हामक्रायनि बागै कक साइ तंगनाय ते कमेन्ट अक बा हामिया के खलाय तंगनाय आमरो तम सानाम चुं बेलेकिनो तुंफ्लाव हायसे हाइके अ जागाव नुगै मानो नरक बरक बुसके लेंजाक ते सातुंनि बागै लामा किनारनि जे अ बुफां तला रगसे बरक बुथाकजाक अ मांखलिव नुगै माखना बुसक हाइके गोबांमा आयांनि जे यूपी नि बरक रबो बरक बाय मालायलायो ते कगलाम रक सालायो तामानि बागै थां दिल्लीव तामानि बागै हम हाया आमसुक लामा लाम कलमा आगुलिनि सिमी नै हाके बदिके जे त्रिपुराव बांलादेशी इलीगल इमिग्रेंट अक फाइ तंग राज्य से तेके अ जागाव बाहायके डेमोक्रेसी चेंज का आयांगनानि बरक फाये आमरक जत सावै खोनारो हाइके जे बाक्सा बक्सु तिप्रा सारक जे बना हामिया साइ तंगनाय बुसुक जरा तेके कष्ट कै ब थाङै तंग हरनो हर हिया सालनो साल हिया गुबुने हास्ते बुनि दफानि बरक जोंमै मिलिया आ जागा रगसे हर रग हमै तंग बुसुक कष्ट कै नरक नुगै माना मांखलि रग जे त्रिपुरा आगुलि रगसे हर रग हमनानि चिनि तिप्रा बुसुक जरतके किरिमा सिंसा हाइके कुबुने हास्ते जे यूपी हाइके उत्तर प्रदेश जगसा आमसके तिप्रा सारने हामक्राइनो तुइ ब आमसके कष्ट खाइ तंग आमनो वानसुंना रिंया हाइसि बाक्सा तिप्रा सारक बताबो हाइके सबनि कक बाय आमते खलाइ तंग सबनि जे मासावै ब आमते हाइके जे तिप्रा सारने हामक्राइ खलाइनेन नायके आमते हाइके खलाइ तंग बरखाइ हरमानो बांलादेश हरमानो सा साजियापो सोशल मीडिया रगनो माने बाक्सा बुक्सु रंनो सो ताबोखे गली रुट हाय फाइ सकाइका आनी लगरक बक्सा लेंजाक बायखना खिमि मालिया ओके अ उंक्लो खरखा दाका ते रखे लेंजाक बायखना ओके के जों लेंगि दङ जरा कलक फाइमा थागिया बरनबोत पिकआप मा खायनाय ओके जों लें मारनो बक्सा हयतो सियाना कस्टम खालामो बर' खबर नामा कल मा खाबाय जाव हाइके बुबाग्रा तिनि गोबांमा तिप्रा सारंनि थाइ हायका कामिवो बुबाग्रा बीर विक्रमनि जे आसाइमा साल हायके 117 बर्थ एनिवर्सरी पालायलायखा गोबांमा बसावो जे बिनि फेसबुक एकाउन्टनो गोबांमा जे तिप्रा साकु गोबांमा दे दफा दाल बिदाल तंमनि जत थानसाकै मिलिवैनो बुबाग्रा बीर विक्रमनि जे आसाइमा सालनो
পালাইলাইকে নাই তোমার হিমালে যে বাক্সা বুকসু তিপ্রাসারক যারা বুজিয়া যারা শিয়া কবনি বসংবাই চাওই তনি যাক কবনি বসংবাই আদারে ওই চারিতন যা বরংকে শিগলা খাসি বরংকে হামিয়া সানাই বুবাগ্রা সংनो हामिया साने जे बुबाग्रा बीर विक्रम सं तिप्रासारंनि बागै ताम खलायके नै जे जों ताबु एडिसि हिनि तंगै तंमानि बुबाग्रा पंचम तिरपुरी रंनि बागै जे रिजर्वेशन खलायनारि ग्यांगा आजरावो ताबु आमो साननानि बागै चिनि तिप्रासारक मांगला खामु हासि जरा सेबसाब हागि चिनि तिप्रासारक बो आमनो सानै जों नाखा चिनि गोबांमा जे तिप्रासा लिडारक तंनाय रक आगिनि गोबांमा जे चिनि तिप्रासारंनि आगि आंचलिक पार्टी जे टीजीएस रखनि जों खोनामानि आगि नानादा बुरा संनि खुगो हागि आमनो बुबाग्रा जे बीर विक्रम चिनि तिप्रासारंनि बागै जे जागा रिजर्वेशन खलायनार माने आजरावो आमनो तुइनो सानलायके तमानि बागै माले आजराबो गोबांमा बांलादेशी रक त्रिपुरा हाबनायनि बागै चाइतक दङ होनो जों सावै मांखा आजरानि ककथायरो हागे बुबाग्रा बीर विक्रमनि 1947 नो लांमा चमानि यागुलो ताइ 2 इयार 1949 नो जे भारत बाय मार्जार एग्रीमेंट मानि यागुलो गोबांमा जे आजर बुबाग्रानि आमालो जे फाइमी यांगै तमानि किसा किसा काय आयंगनि इलीगल बांग्लादेशी रक फाइनानि चेंखा त्रिपुरावो हागे आन्दिखेनो तिप्रासारंनि हासो हाताय तंथायरक सेकजाका तिप्रासारंनि जे अजागावो मेजरिटी तमानि माइनरिटी इंगि थांगा डेमोक्रेसी सेन्सिं थांगा आमो तिप्रासारक सिमिया गोबांमा जे भारत हाक्तर गोनाङै बररं साय तंगो जों नेशनल न्यूज रगबो आमो नुगु हाइपाना ताबुबो गोबांमा बुटवा पेटवा तिप्रासारक जे बाक्सा बुक्सु जों ससियेल मिडियानि बिसिंति कक्तमानि बिसिंति रं नुमानि जे वानजि बसं रंनो हरचे हरिया अजागा एनआरसी खास खाया बरनो अजागान से तन्नानि साइतुं आके आ बरो रंनो थाप्रादारना मुचुं हायदि बुरा थेरा बरक बंनि फ्यूचर बंनि बुसा बंनि बुसुग रंनि बागै वाडा वानचुक आमति हायरंनो ताम खायनो मुचुं नु बुरा थेरा एकदम सप्राकसे खिना मुचुं बंनि आमाल पाजा ताबुक चिनि तिप्रासा सिकला चिनि तिप्रासा युथ चिनि तिप्रासा ताबुक जे जेनेरेशन ताबुक जे आसायनाय आसाय द्रप ए बरक निसे ताइ चिनि जे जों ताबुक तंग तंगनाय चिनि युथ ए अजरा रंनिसे दिन तो माने बागै हिमालय चिनि फ्यूचर जे चिनि थिनां जों ताबुक तंगै तंमने अ हावो ताबुक से बुसुक जरते कि बिरमान हागि चिनि बुसाबति रंनि जराव बति नाम कुनु वानचोकै पानसे मान्या हागे तिप्रासा जे बुरा थेरा आयंगनानि बररंबा आदारि उइतनि जा जे बांग्लादेशी इलीगल इमिग्रेंट नंनो अर तनिनानि तिप्रासा रंनो जात्र पत्रे चाया सावै तंनाय जे हनानि बागै सावै तंनाय बांग्लादेशी रंनो हनानि बागै सावै तंनाय रंनो बरक आमाल पाइथांका बंनि बुसुक रंनि बागै वानसुमा करि बंनि आमति हाय बर रंनो नरक ताम सानमुचुं कक थाइजाबानो सावैरि द कमिनि बिसिंतिके चिनि तिप्रासा थिनां रंनि बागै बंनि थानि वानसुमा करि बंनि निजिनि बुसुक बति रंनि बागै बरक वानसुमानि करि जे बंनि आमाल पाइका जों जेसपा नंखा जों ताबु रां मासाय तंग आनि बुरा थेरा जे थैयासाक आं रां मानि तंखाखानि पाइका आं मासाय तंखानि पाइका नै आमते हे खलाय तंग बुबाग्रा सं सामं खलाय तंग ते सार देबिन मुराय सिं सं सारनजित संरक सामं खलाय तंग चिनि तिप्रासा रंनि बागै बांग्लादेशी इलीगल इमिग्रेंट नंनो हरनानि बागै हाके आ बुरा थेरा जे तिप्रासा केबेंनि तंनाय आमरंनो ताम सानमुचुं सप्रागै एकदम पायरि देखिनो मुचुं नरक कमेन्ट बिसिंति साहादि आं हंगाके जलि मानि खुगो कक थाइसि फाया हाके नरक अ भिडियो न चजाका लाइक रिदि ते चैनल सब्सक्राइब खादि बेल आइकन क्लिक खादि जेफ्रो कताल आं भिडियो दाव नंनरो नोटिफिकेशन सगैनानि बागै हाके तिप्रासारक बार बार आं जत भिडियो न साइ तंग थानसां बायदि हामबाय खुलुमका।